खुलुमबाय दिनै 7 डिसेम्बर 2023 बिस्थिबार तिनिसुकियायाव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायाव सासे सुबुङा अरजों खामथाब जानानै थैदों। तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय दुर्गाबारियाव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों आरो बे जाथायाव सासे सुबुंनि नखरा खामनायजों लोगोसे बे सुबुङाबो थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सातका, नाथाय सातकानि नखराव अरा माबोरै खामखो बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। महाराष्ट्र रायजोनि पालघराव सासे 8 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ सिनाय मोनै सुबुङा बुथारनानै बिनि गोथै सहखौ प्लास्टिकनि बेगाव पेक खालामनानै गंसे रुम सिङाव गारना दोनदोंमोन। गथ'आ थांनाय 1 डिसेम्बरनिफ्राय फरायसालिनिफ्राय न'आव फैनानै दखानाव मेथाइ जानो थाखाय थांनायनिफ्रायनो गोमाना दंमोन। उनाव रुम साखाथिनि मानसिफोरा गेसाव मोनामनायखौ थानो हायैनि पुलिसनो खौरां हरनायनि उनाव गथ'नि गोथै सहखौ पुलिसा बोखांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय बे गथ'खौ सोर बुथारखो, गेदेर मानसिया बुथारखो ना गथ' मानसियानो बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। कर्नाटकानि धारवाडआव हानि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव सासे 60 बोसोर बैसोनि सुबुंखौ माइ हाग्रा खासिजों हानानै बुथारदों। खासिजों गोबां खेब हानानै बुथारदों आरो बुथारखांनानै दायनिगिरिया स्पटनिफ्राय खारखोमालांदों। लोगोसे बे जाथाया केमेरायावबो सेबखांजादों बा केमेरायाव रेकर्ड जादों आरो दा बे जाथायनि दायनिगिरिखौ केमेराखौ नायनानै बा भिडिअखौ नायनानै पुलिसा एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय निंगाप्पा, नाथाय दायनिगिरिनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय दरसे गामियाव आखायाव पिस्तल लानानै सासे सुबुंखौ गावथारनो नागिरलाबायदों। आसामनि धुबरी जिल्लानि सिङाव थानाय हालाकुरायाव सागलिया गामिनि थागिबि आजिजुर रहमानआ बिद्यार दाद्रि गामिनि थागिबि हुसेन आलीनि न'आव थांनानै हेन्डमेड पिस्तलखौ लांफानानै हुसेन आलीखौ गावथारनो थांदोंमोन। नाथाय हुसेन आलीखौ नागिरना मोनासै, बिनिखायनो गावथारनो हायासै। उनाव हुसेन आलीखौ आजिजुर रहमानआ गामि गामि लामा लामा पिस्तल लानानै नागिरनायाव लकेलनि मानसिफ्रा बिनि आखायाव पिस्तलखौ नुनानै पुलिसखौ लेंहरनायनि उनाव पुलिसा आजिजुर रहमानखौ एरेस्ट खालामनानै पुलिस बादायाव लांनाय जादों। आजिजुर रहमान आरो हुसेन आलीनि गेजेराव नखरनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन, बेहायनो बे जाथाया जादोंमोन। आं प्रमद बर'खौ 10 खेब खुलुमगोन। बिटिआरआव मोन 60 बियाबफोरा हाबमारोब्ला बड'लेण्ड सेपारेट-स्टेटआ जाखाबाय। जों बिटिसि गोरोबथा खालामनाय समाव जोंबो मोन 60 बियाबखौ खालामनो नाजादोंमोन, नाथाय हायाखै। बिटिआरआव मोन 60 बियाब जायोब्ला प्रमद बर'खौ आङो 10 खेब खुलुमगोन होननानै हाग्रा महिलारि बिथाङा फोरमायदों। जा बिपिएफआनो जा पिस आरो इउनिटिनि सार्थआव बयबो जातीय बाद आरो जातिनि इस्यु आरो एजेन्डा नेसनेल इस्यु आरो एजेन्डाखौ लानानै खामानि मावनांगौ। दिनै जराम पिपल्स मुभमेन्ट जाय मिज'रामाव सरकार दादों, बिथांमोननि एजेन्डाया जुदि 1986आव जानाय माने मिजु नेसनेल फ्रन्टनि जि माने मिजु एजि एकर्ड बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि जातीय मिजु जातिनि जौगानायनि थाखाय जुदि बिथांमोना एजेन्डा लानो हायोबा दिनै बर' पलिटिकेल हान्जाफोरा जातिनि सार्थखौ बाद होनानै राजनितिक सार्थनि थाखाय मानो खोथा बुंगासिनो दङ। जोंहा बेखौ लानानै माने दुखु मोननाय दङ आरो बे बिराद मोनसे आनफर्चुनेट इन्सिडेन्ट होननानै बुङो। दा बेखायनो बिथाङा बुंदों जे 60टा समस्ति जायोबा आङो सोरखौबा 10 बार खुलुमगोन होननानै। दा बे बाथ्राफ्रा मानो रज'यो, मानो फैयो? पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय बुंदों ना नोंथाङा बेखौ बादा होनो थाखाय बुंदों? जि समाव बड'लेण्ड आन्दलन जादों बे समाव बिथाङा बुंबाय 110% बड'लेण्ड जाया। बिनि उनाव एकर्डआ जाबाय, एकर्डखौ बादा होबाय। बिनि उनाव आरो बिथाङा बे एकर्डआवनो उइटनेस हिसाबै हिमन्त बिश्व शर्मा, सर्बानन्द सन'वाल, हाग्रामा महिलारि बिथां साथामबो बेयाव सहि होबाय। सहि होखांनायनि उनाव बुंबाय जे बे एकर्डआ बिराद मोजां, बेजोंनो जोंहा बड'लेण्ड जाहैसिगोन। बिनि उनाव एकर्डआ गाज्रि जाबाय, एकर्डनि हेंथायै खोथा बुंबाय आरो दिनै गोदानै बुंबाय जे 60टा समस्ति जायोबा माने आलादा रायजोआनो जाहैगोन आरो समस्तिखौ जाहोनो हायोबा आङो खुलुमगोन होननानै। दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एबसुआ खामानि मावदों। बिनि थाखाय नेसनेल लेभेल, स्टेट लेभेल आरो काउन्सिल लेभेलाव गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट खामानि मावनो गोनां दङ। रुलिं अपोजिसन इउपिपिएल, बिपिएफ जि लेभेलाव थाया माने बिथांमोनाबो खामानि मावनो गोनां दङ। दा बेखायनो समस्ति बांहोनाय 8टा डिपार्टमेन्ट जि 1 नम्बराथ' सिमा बारायनांगौ, 2 नम्बरा समस्ति बांनांगौ, बे मोनसे क्लियार काट 3082 खान गामि दङ। बेखौ जों एनहेन्स खालामनानै लांनांगोन। 40टा समस्तिनिफ्राय 60टा खालामनांगोन आरो बेजों लोगोसेनो 40टा डिपार्टमेन्टनि 39 रिलिभेन्ट रिहेबिलिटेसनखौ बाद होनानै जि सोलिबाय थादों, एडिशनेल बेयाव 8टा डिपार्टमेन्ट एड जागोन। 3 गोदान आरो मोनबाया एडिशन
दा बेफोरखौ लांनानै आर्टिकेल 280 एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फाइनेन्स एन्टि डिफेक्शन ल' आरो बेयाव प्लेनिं कमिसन भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिल सिट एनहेन्समेन्ट खालामनो हायोब्ला बिटिआरआ मोनसे मजबुत अबस्थायाव सहैगोन आरो बेखौ लानानै बर' हारिनि इयुन जोलै दानि आथिखालनि इयुथ जायफोरा लेखा गोरों जायफोरनो एमप्लयमेन्ट जेनेरेसन नांगौ साख्रि बाख्रि नांगौ जायफोरनि भबिष्यतआ सेकिउर जानांगौ बे आइजोफोरनि थांना थानाया सेकिउर जानांगौ बे लेभेलाव जोङो खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो जाति सार्थनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ जोंनि आपिला बे आरो एकर्डखौ लानानै नेगेटिभ डेस्ट्राक्टिभ प्रपागेन्डा खालामनायनि खोथा गैया गुबै बाथ्राया जाहैबाय जे दिनै जायफोरा एकर्डखौ सोंखारिदों एकर्डनि सायाव बाथ्रा बुंदों जों बेफोरखौ बुंनो लुबैया खारन दिनैनि तारिखाव जुदि 17 बोसोराव 2003नि एकर्डखौ जुदि एनालाइसिस खालामोबा जायफोरा आन्दोलनकारि जायफोरा सुक्ति खालामबाय सरकाराव फैबाय बिनि उनाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना बिथांनि बै समाव हाग्रामा महिलानिमोन दिनै प्रमद बर'नि 2020नि उनाव दा बेबादि बाथ्राखौ जों जुदि एनालाइज खालामोबा 95 भिलेज एडिसनेल भिलेजआ सरकारजों थासेयावबो मानो जाफुङाखिसै एसटि हिल कार्बि आंलंनि इस्युआ मानो सरकारजों थासेयावबो जाफुंहोनो हायाखिसै दिनै बेजों लोगोसे बिटिसिआव मानो मोनसेबो लेन्ड पलिसि लाबोनाय जायाखिसै आरो बिनि अनगायैबो मानो बिटिसि सरकार सालायनो थाखाय मोनसेबो रुल बानायनाय जादिया एक्सेप्ट मा होनना बुङो बेखौ बिटिसि फान्ड रुलनि बादै बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो आरो गोदानै एनालाइज खालामनो सानाखै खारन बेफोरो जोंनि गेजेराव माने डिभाइड एन्ड रुल जोंनि गेजेराव सौग्राव सौसि मोनसा मोनसि बेफोर थासारिखौ लाबोयो जोंनि सार्थआ जाबाय जि एकर्ड दङ एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जातिनि सार्थआव 6 सिडुलखौ मजबुत खालामनानै जोङो पलिटिकेल जोंनि जि रैखा कबच पलिटिकेल जोंनि जि राइट्स बेखौ जोङो एन्टारटेन खालामनांगौ एन्जय खालामनांगौ फारसेथिं बर' कसारि काउन्सिलावबो गामि नटिफाइ खालामनानै समस्ति दानानै बाजेट प्रभिजनखौ बारायनानै बिसायख'थि खुंनानै बेखौ मजबुत लेभेलाव अट'नमास काउन्सिलखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनांगौ गोजोन्थों नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि